खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ सान। बर' थुनलाइ साननि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। दिनै जोंनि नैबे महाकालगुरि मिशन फुटबल प्लेग्राउन्डआवहाय बर' थुनलाइ सान फालिगोन। दिनैहाय नोंथांमोना नायलाबानो जाबाय भिडिअखौहाय। दा बेफोरबायदि खालामदों। बे सिख्लाफ्रा गासिनबो जोंनि महाकालगुरिनि जोबनै नैबे सिख्लाफ्रा आब'मोन नै। जिल्लानि आरो दाब दाब जायगानि साफ्रोम बर' हारि नोंथांमोनखौहाय फिरफिलाखौ जों दैखांगोन। फिरफिला दैखांनायनि उनावहाय जोङो स्ल'गान होगोन। बड'नि राव गेवलांथों, बड' हारि लादो फारि, बड'सा देरहासार। जों खेबथाम जों बेखौहाय स्ल'गान होगोन। बिनि उनावहाय जोङो जोंनि बे बर' हारिफोरनि थाखाय जाय बिथांमोना रुंसारि जानानै थांबाय बिथांमोनखौ गोसोखांनायनि थाखाय लाखिखांनायनि आयदायाव जेरैबायदि जोंनि प्रेसिडेन्ट बाबुआ जोंनो फोरमायबाय, दा बे नाम्बार अनुजायै जोंनि नेशनेल फ्लेगखौ थिखांगोन मुस्रि अटल बाहादुर ईश्वरारि। बेजों लोगोसे आं खावलायबाय जोंनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार पंकज बसुमतारीखौ लोगोआव थांफानो। नेशनेल फ्लेगआ गेवनायनि लोगो लोगो जों बयबो सेलुट होनाय। साबधान जानानै सुजल मसारि आरो महाकालगुरि हाइस्कुलनि हेडमास्टार बिथां हिरन बसुमता, नोंथां सानैखौ आं बैयाव थांनानै थिखांनायनि जुनै खावलायहरबाय। आंजों बयबो बुंगोन बिमानि राव गेवलांथों, बिमानि राव गेवलांथों, बिमानि राव गेवलांथों, बड' हारि लादो फारि, बड' हारि लादो फारि, बड' हारि लादो फारि, बड'सा देरहासार, बड'सा देरहासार, बड'सा देरहासार। दा जोंनि प्रग्रामाव दोनजानाय बायदि मुंख्लंनि फ्लेगखौ पुष्पान्जलि अर्पित खालामगोन जोंनि बारग' कमिटिनि प्रेसिडेन्ट रुपकुमार बसुमता, नोंथांखौ आं खावलायसै। धन्यबाद बिथां बारग' प्रेसिडेन्ट रुपकुमार बसुमता, नोंथांखौ। दानो जोङो साफा साफा लारि लारि आं नाम मुंख्लगोन थांनानै बिबारखौ मुंख्लंनिबो हैनोहाय। जोंनि प्रेसिडेन्ट सुजल मसारि नोंथां, सुजित नार्जिनारि, धीराज नार्जिनारि, लारि लारि थांनानै नोंथांमोना साफा साफा हैदो।
जों दा मुंख्लंनि उद्देश्यै 1 मिनिट निरमिता पालन खालामनाय स्टार्ट बड' थुनलाइ सान बे बड' थुनलाइ सानाव सफैनो हानाय जोंनि गासै बड' माहारिनि मानगोनां नोंथांमोन आं बड' साहित्य सभा महातालगुरि बड' साहित्य सभानि आफादगिरि जानानै नोंथांमोनखौ आरोबावनो आङो गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय बे बड' थुनलाइ साना जोङो मिथिगौ 1952 सालाव आसाम हादरनि बासुगाव गामियावहाय जोनोम मोनदों दिनै बे बड' थुनलाइ साननि जोनोमा 72 बोसोर पूर्ण जाबाय तो बे 72 बोसोर पूर्ण जानायाव जों बड' हारिफ्रा जोङो माबादि जोङो अग्रगति जाखो बे जाबाय जोङो मिथिनांगौ गोनां दिनै जोंनि बिसेस खालामनानैहाय जोंनि भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा बिंद हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाए तब जय गाथा यनगन मंगलदायक जय भारत भाग्य विधाता जय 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 सैल्यूट होनी जंगल थैंक यू बयबो सफैनो हानाय नोंथां साफ्रोमखौबो धन्यबाद होनानै आंनि धोरोमनिफ्राय धन्यबाद होनानै साबायखर बावबाय दाहाय